दिनै आमा जोंनि बे सुक्लाय सेरफांनि मुहुरिपारानिफ्राय क'क्राझार आमा जोंनि बे बिटिसिनि हेड अफिस सेक्रेटारिसिम गारि ट्रेन्सपर्ट बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसा खारसिगोन आरो आं जेब्ला डिपार्टमेन्टखौ मोनदोंमोन बे डिपार्टमेन्ट मोननायनि उनाव जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया आंनि सिगाङाव फैनानै बुंदोंमोन जे जोङो क'क्राझाराव गोबां बेलेग बेलेग खामानिनि थाखाय जों क'क्राझाराव थांनांगौ जायो आरो क'क्राझाराव थांनायाव जोंहा गोबां उसुबिदा जायो सानसेनि खामानिखौनो जोङो थांनायाव जों हटेलाव थानांगौ जायो फैफिननो थाखाय जोंहा उसुबिदा जायो बेनिखायनो दायित्व थानाय हिसाबै आंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन जे जोंनिफ्राय जे ट्रेन्सपर्ट गारिखौ मुहुरिपारा नावकाटा बे ओनसोलनिफ्राय होयोबा जोंनि रायजो राजानि गोबां माने सुबिदा जागोन होननानै आंनि सिगाङाव खावलायदोंमोन आरो खावलायनायाबो बे खावलायनायखौ आङो सिन्था खालामनानै आं खोथा होदोंमोन जे साननैसोनि गेजेरावनो आङो गारिखौ होनाय जासिगोन होननानै रायजोनि सिगाङाव बुंदोंमोन बेबायदियैनो आरो दिनैहाय माने बड'लेण्ड जोंनि बे ट्रेन्सपर्ट सार्भिसखौ दिनैनिफ्राय मुहुरिपारा नावकाटा बाङालिपारा नाग्रिजुलि आरो तामुलपुर जानानै रङियाजों थांनानै क'क्राझारसिम थांगोन आरो बेखौ आङो दिनै उद्बोधन खालामबाय आरो बिनि दारा गोबां रायजोनि हेफाजाब जागोन मानो होनबा सानसेनि हाबाफारियावनो जोंनि रायजो राजानि गोबां थाखा फैसा खरसा जायोमोन गारि गंसे लानानै थाङोब्ला 5,000 गाहाम थाङोमोन आरो सोरबाफोर गावनि गारिजों थांबाबो 2,500-3,000 थाखा खरसा जायोमोन दिनैनिफ्राय सोरबाफोर जे गावबा गावनि खामानियाव जि खामानियाव थाङो गारियाव थाङोब्ला जोंनि ट्रेन्सपर्ट बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसनि बे गारियाव थाङोब्ला माने 280 थाखा थांगोन आरो थांलाय फैलाय 600नि गेजेरावनो जागोन आरो बे जोंनि थाखाय बिराद मोजां जागोन आरो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बे गारिखौ गावनि होननानै जाहाथे बाहायो बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस जोंनि बे गारिया रायजोनि सार्भिसनि थाखायनो जोङो बेखौ माने बिटिसिआ बेखौ गायसननाय आरो बे बिटिसिनि बे बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट गारिखौ गावनि होननानै जाहाथे बयबो रायजो राजाया मोजाङै जोथोन लानानै जाहाथे बेबहार खालामो आं बेखौ बयखौबो खावलायदों आरो दिनैनिफ्राय जे ट्रेन्सपर्ट गारिया खारगोन जाहाथे गाबोन समफोरनिफ्राय जाहाथे बयबो रायजो राजाया क'क्राझाराव थाङोबा जोंनि बे बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस बे गारियाव जाहाथे थाङो आरो जोंखौ हेल्प खालामो बेखौ आं गासैबो रायजो राजानिसिम दिनैहाय आं खावलायबाय टाइमा मुहुरिपारायाव स्टार्ट जागोन 6टा आरो अफिस खालामनानै फैफिननो हानाय बायदियै फैफिननाय टाइमखौ आङो 4टायाव खालामनाय होनाय जादों।